बुरिया फैदा सिख्लाफ्राथ' तनिष्का अबाव फैदों हा मामि तनिष्का मेथाइ जादों नै गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द बोडो कपल यूट्यूब चैनल लोगोफोरजों दा टावांनिफ्राय रावना होफिनसै आरोना न' फारसे थांफिननोसै बेरायखांजोब्बाय जोङो माधुरि लेकबो थांबाय बेनिफ्राय जां वाटारफलबो थांबाय मनेस्ट्रीबो नायबाय बेनिफ्राय ब्रिगेडबो नायबाय खस्थ' मस्थ'बाबो बोथोराबो दसेनो चेन्ज जाबाय थायो नालाय 12टानि उननिफ्रायनो माने जोमै खोबो आरोना अखा हानो नागिरो दा फिसाजोखौबो लाना फैबाय इसिबां गुसुआथ' गुसुआनो थेवबो माने इसां माबा जायासै गोजां बोथोरबाथ' फैनो हानाय नङामोन नालाय होमबाबो बांद्राय गाज्रि नङा आरो मुलि लाबोखादों नालाय जोङो ओमफ्राय दा जोङो दाखालि बुधबार खालिनो फैनायमोन जोङो 3 तारिखैनो फैनायमोन नै दिनै देवबार जाबाय दा जोङो हरसे थाहैबावगोन माबायाव शेरगावआव आपेल बागानाव बारबोदोंबाबो जों हाबबोनाय जायासै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों दा शेरगावआव थांगासिनो दङ थ' मोजाङै मोजां मोनहैफिनबानो जाबाय न'सिम दा मोजाङै मोजां मोनफैदों बिसिम इसोरनि अननायाव बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मैया हाजो मानखोनानै सांगिस्ट्राव थांनानै गारिया सेन लावबायमोन बिथांना नै दा नै आंनाबो लावबायदां सेनखौ एसे माबा खालामनांसिगोन हाजो मानखोनाय जाहैबाय ना थफ्ला थफ्लि रेडि जादोंखा माबा होनांगोन ना मबाइल लोगोफोर फाइनाली जों दा रुपा मोनफैबाय आरोना फैफिनबाय बेनिफ्राय जोङो शेरगावआव हमस्टेयाव थाहैनोसै नायदो नोंथांमोना जुथाखौ सेस बरबाद लामाया ओरैबायदि गाज्रिमोन तनिष्कायाबो नै अ मोनफैदों मामि हा नै जों दा इथिं थांनोसै बोरै मोनदों रुपायाव फैनानै जा बोरै मोनदों जायगाखौ रुपा नै कफि बागानबो दं बेयाव खेथि जों दा शेरगावआव थाहैनोसै जोबोद मोजां रुपायाबो जायगाया बिथिं अखायानो गैया ओरै साहा माने टावांनि ओरै ससे सोनाबहानिफ्राय जोङो जसमन गार्डनिफ्राय माबा अखा मोनबोदों दा र' मेथाइ नायहैनि तनिष्का अबाव फैदों हा मामि तनिष्का मेथाइ जादों नै रुपायाव गोथाव ना टेस्टि आपेल खायनोसै ने जोङो आपेल ने तनिष्का बेफोरबायदि मेथाइखौनो जासाबलाबाय थबाय आरोना ओंखामबो जाफैनो सानसे मिरामिस ओंखामखौनो जाफैयाखै फुंनि 8टानिफ्रायनो बाइक गाखोनाय खिथि जाजोब्बाय मामि अबे खदानो गैला थाफैया दा जों रुपायाव दं नालाय नै जोंहा निजोमखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायबाय दे माल गरम हाबायाव लोगो मोननायानोथ' आरो माने अराङावसो थायोमोन नालाय बियो अराङाव पार्लाराव थायोमोन ना दा बेवहाय रुपायावबो पार्लार खुलिफैबाय गावनि पार्लार खुलिफैबाय बियो रुपा अरुणाचल प्रदेश आरोना शेरगावनिफ्राय ससे फैबानो मोनो दा सोरबाफोर फैयोब्ला रुपायाव हाबहैबानो जाबाय बिथांनियाव निजोमनियाव दा आंबो मालाबा फैगोन र' बुरिया फैदा सिख्लाफ्राथ' पार्लारावथ' फैखानांगोन नङा होमबा फैनांगोन थिगानो बेसेबां गोबाव जाफैगोन होनदों नोङो आङो फैनाया मास मोननै जाबायथ' बेनिफ्राय दखानालाय 1 इयार सिगाङावनो खेवखाबाय हमबाय थायोमोन आरो थिगानो दे सानैदों माबादो आरो गायफैदों सानैदों मोनना मोजां नांबाय दे मोजां ना जायगाया थानो बरिया थान्दा नै जोंबो दा जेकेटसो गानना फैदों आथिंखौथ' नायजाला हाब्रु जाजोब्बाय ओरैबायदि अखामोन गोजौआव अखा जायो बिदिनो
अनुष्काया बिराद गेलेगासिनो आरोना बा बिराद मोजां मोनदों दायो तो लोगोफोर जों फाइनाली दा माने सेरगाव मोनफैबाय सेरगावआव जोङो हमस्टे लाबाय आरोना बेनिफ्राय जों दा बेहाय हरसे थानोसै गाबोन फुङाव एक्सप्लर खालामगोन आरोना जोंहा आपेल बागान आपेल गार्डेनखौ नोंथांमोननो देखायगोन दा बेनिफ्राय जोङो गाबोन देखायनानै गाबोन बेलासि ब्लडनोसै आरोना न'आव सेरगावनिफ्राय बारा गोजान जाखाया जोंना 100 किल'मिटारसो जागोन आरोना 3-4 घन्टानि लामा आरो न'सिम दा जोङो टावां थांना फैबाय नोंथांमोना नुखाबायानो तो नोंथांमोना नै नायनो हागोन जों जेडिबो दङ जों माने एखेलगे लादों आरोना रुमखौ माथो खाथियावनो खाथि माने बिराद बुरजा दामा 3,000 गाहाम बुङो आरोना हटेल भाराया बिदिनो सोरनाबा बिदिनो 25,000 25,500 2,000 बिदिनोबो दं जों एसे माने 24आव लाबाय आरो 24,000आव मोननै रुम लाबाय माबा 12 लाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर फैबा फैनो हागोन आरोना खिन्थु बार्गेनिं खालाम एसे बांद्रायबो गारजोबनो हायाना गुड नाइट आं गुड नाइट होनदो दे मामा दे इथिं गुड नाइट होनदो गुड नाइट बाय बाय होनदो गुड नाइट बुं दे गुड नाइट होनदो दे गुड नाइट दे माबार आवाव होन आइथिं बायनो मोनै दा तो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना आपेल बागानखौ बाय बाय मालाय